गोबां सोंथि पाइल्सआ मा आरो बियो माबोरै जायो बोरै जायो आरो बिनि लैखोना मा नुजाथियो लोगोफोर गोबां सोंथिनि फिन आङो बे भिडिअनि गेजेरजों होगोन। बेजों लोगोसे आं आंनि एक्सप्लेन जेखिनि हायो बेखौ होनो नाजागोन। आसलथे गोबां दङ बेबायदि मिन्थियै नाथाय बिथांमोनाव जाखुमानानै दङ आरोना। लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना हानायखिनिखौ आङो फोरमायलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। लोगोफोर जों मा खालामदों साननो हागौ बेजों रिल्स बानायबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनानै आंनि मोनदांथि शेयार खालामनानै बे भिडिअखौ बानायबाय। बेनो जाहैबाय मा मिथिगौना गोबां माने बायदि भाइरेल जागासिनो आरोना। जितु आङो मैयायै होदोंमोन जे पाइल्सनि सोमोन्दै रिलेटेड नङा होमबा बेराम पाइल्स बेरामनि सोमोन्दै किसुमाना माने पाइल्स माने मा मिथियानो हयथ' जानानै दङ अब्लाबो हमदांनो हायाखै बेबायदि जानो हागौ बा किसुमाना माने जेनेबा माबायदि सिस्टेमाव बेयो सोमजियो बेखौ मिथियाबो जानो हागौ। दा आङो बिनि क्लियारलि नोंथांमोनजों सावरायलांगोन बिनि सोमोन्दै। बे आबैया अबेनि बेखौथ' आङो एड्रेसाव होखादों बालाजाहारनि चिरां डिस्ट्रिक्टनि। ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना गासैबो सोंहरगासिनो मबाइल नाम्बार बेखौथ' आं कमेन्ट बक्सआवनो चेक खालामबा मोनखागोन होनानै दोनखादों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे आं दा शेयार खालामनाया मेन खोथायानो जाहैबाय बेनोखि लोगोफोर नोंथांमोना बुंहरबाय दं माबायदि पाइल्स बेलाय नङा होमबा पाइल्सखौ मिथिया। पाइल्सआनो जाहैबाय दा लाजिनांगौनिथ' लाजिनानै जुदि आं शेयार खालामालासिनो थागोन हयथ' सोरबा सोरबि गावनि जिउखौनो खोमानानैबो लानो हागौ खिजानि आरोना। बेनिखायनो लाजिनायखौ आं गोजानाव दोनथ'नोसै नोंथांमोनजों मोजाङै क्लियारलि खुलायै शेयार खालामनोसै आरोना। माने जाहैबाय मेन खोथायानो जाहैबाय लेट्रिन खालामबा माने जों जेब्ला टयलेटाव थाङो माने खिबाथाय आरोना लोगोफोर ब्लिडिं फैयो थै गयो। बियो बोरै जायो होनोबा जेब्ला नोंनि जानाया माने टाइम टेबोल जाया, जेब्ला नोङो फास्ट फुड बिराद जायो, जेब्ला नोङो दै खम लोङो, जेब्ला नोङो जानायखौनो जाफ्लेबाय थायो जायनि जाहोनाव गेस उजियो गेस सोमजियो जायनि जाहोनाव जोंना खिया माने लेट्रिना गोरा जायो। ओमफ्राय जायनि जाहोनाव बे खिनि जिथुनिखि बाउन्डारि मा होनो बेखौ मोखां ना बियो माने जिनानै बेजों थै फैयो आरो बेजों थै गफाबोयो माने खिनि लामाया माने जियो जायनि जाहोनाव बेजों थै गयो आरो बेनो जाहैबाय खि लामा मा होनो बेनो जाहैबाय पाइल्स। आरो बिदिबो जायो सोरबाफोरना माने एकदम बिदिनो जाफ्लेबाय थानाय जै बिदि जानायाव जुदि नोङो मेडिसिन लाखायो खि गोरा जानायाव जेब्लानोखि थै फैयो अब्ला जुदि नोङो डक्टरनिफ्राय लोगो मलमफोर फुननाय लाबोयो बा टेब्लेट जायो बेफोरबायदि होमबा बेबायदि जानायनि चान्स फैया। किसुमाना खिन्थु एसे फैबाय थै फैबाय एख' नंला बिदिनो थाबाय बिदिनो सेकेन्ड देयावबो बिदिनो जाना होबाय थार्ड देयावबो बिदिनो जाना होबाय जायनि जाहोनाव बेवहाय मोदोम फिसा ओंखारो नङा होमबा मोदोम गोरलै फिसा ओंखारगोन। ओमफ्राय दा मोदोम गोरलै फिसा ओंखारनाय लोगोनो माने बेदर रखम ओंखारबोगोन बेदर रखम जायो। ओमफ्राय दा बे बेदर रखमानो ओंखारना होबा खिनि लामाखौनो माने होथेना होनाय रखम जायो जायनि जाहोनाव खिनो हाया सायो माबा मा होनो बोरैबा मानसिफोरा हामख्रंलाङो सोरबाबा अपारेसन खालामो अपारेसन खालामबाबो माने इयो जाखांबाय थायोनो आरोना आङो खोनानाय बायदिब्ला। ओमफ्राय दा मेन खोथायानो जाहैबाय बेखौ बोरै फाहामनो बेनो आरो मेन रिजोना बेनो बे आबैयानो मोनथाम बुस्थु हरो गाननायबो फोननायबो आरो जानायबो हरो बेजोंनो आरामसे क्लियार हामखाजोबदो आरोना। ओमफ्राय आंनो प्रुफ नुदों जोंहानिनो रिलेटिभ्सआ हामदों जायनि जाहोनाव रिलेटिभनि खाथिनि जेनेबा बियो माने बुंदों आंनोबो लाय जायनि जाहोनाव लायबाय आरो कन्टेक्ट खालामबाय लायबाय आरो नोंथांमोननोबो देखायबाय। आरो दा हयथ' नोंथांमोना जेनेबा लाजि गैयैबो नुनो हागौ खिन्थु आं बे खोथाखौ शेयार खालामबाय दे लाजि गैयि होनजाबाबो आङो होनजानोसै बेनो आरो। ओमफ्राय बिराद पुरानायाबो हामो नामा होननानै सोंहरदों आरो ओमफ्राय अभियासलि हामो ट्राइ नायबानो जाबाय। आरो खिन्थु मोनसे खोथा बिराद खाजा बासिनांगौ दे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। जायखिजाया कन्टेक्ट नाम्बार होखादों बेखौ कन्टेक्ट नाम्बाराव सोंहर आरामसे सोंहरनानै एप्लाइ खालाम लायना फै। माने खोथायानो जाहैबाय हामिनि खुनु माबायानो गैखाया प्रुफ 100% फैसाया ओरैनो दैयाव थांखाया
बेनो आरो दै जायखिजाया आं बे कमेन्ट बक्सनि गेजेरजों गासिनोबो फोरमायख'नो हाया बेनिखायनो सासे जोङो साप'ज 200 जन मानसि कमेन्ट हरदों 200खौ नायनाया इम्पसिबल माने सानानो बारलांजोबगोन आंना आं एख' भिडिअखौनो आपल'ड होनो हानाय नङा टाइम मोननाय नङा बेनिखायनो बे 10 मिनिटनि भिडिअ आं होननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना दा हयथ' आं बेखौ बयखौबो क्लियार खालामगोन जि बिदि जानायनि साबधान था खियाव जुदि थै फैफायो साबधान था डाक्टरनाव थां मेडिसिन लायनानै बेवहाय मलम फोनग्रा मोनो बेखौ फोन एप्लाइ खालाम हयथ' बिदि जानायनि चान्स फैनाय नङा इयुनावहाय आरोना आरो जानायखौबो जोङो सामलाय माने फास्ट फुड बांद्राय जानाङा गोरान बुस्थु बांद्राय जानाङा ओमफ्राय बेजों लोगोसे दैखौ बिराद लों हानायखिनिखौ लों बेखौथ' गासिबो डक्टरानो होनखायो आरोना बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ शेयार खालाम दिनै बेखौ लाबोनायनि रिजोना मा लाजिया फानजिया मानो होनबा आं नोंथांमोनखौ अनो आंनि गोसोजों जे सोरबा सासे जाखुमानाय दंबाबो हयथ' बिथांमोना बेनिफ्राय रैखा मोनथों आरोना बेखौनो होननानै आरोना बाखि जियानो जा होमबाना लोगोफोर आंनि बुंनायाव माबा जुदि गोरोन्थि मोनबाय माबा मोनसे लाजिनाय जुदि बुंफ्लांबाय आङो निमाहा बिनाय थाबाय होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों